गेजेरजों, बिनायनि गेजेरजों जाय गोबां। खुलुमबाय अनजाग्रा गासै फोथायारि आइ आफारि, बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव। दिनै आं नोंथांमोननिसिम आरोबाव बिजथि प्रायार मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों, जाय भिडिअफोरखौ नोंथांमोना जानो हागौ माब्लाबा फिसा फिसा इउटुबनि गेजेरजों होनायफोरखौ नुबोबाय आरो माखासे सोमोनांथाव फोरबोनि मावनाय हांखोफोरखौ लानानै दिनै बाहाय नोंथांमोननिसिम आरो नैबे सोखाजानायफोर आरो रिथैनि गेजेरजों जाय सुबुंफ्रा इसोरनि गेदेर अनखांनायखौ मोनदोंमोन, इसोरनि बोरखौ मोनदोंमोन आरो बिसोर सोखाजादोंमोन, बिसोरनि सोमोन्दै आङो बे भिडिअफोरनि गेजेरजों नोंथांमोननो फोथायनायाव आवगायलांनो थाखाय आं बे सावगारिखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना फारि फारि बे नायलांनो हागोन आरो बिनि सिगां नोंथांमोननिसिम जाय इसोरनि बोसोनखौ आं फंनैसो होग्रोगोन आरो बे इसोरनि बोसोन होनायाव नोंथांमोना बे बाइबेलनिफ्रायनो खोनानो मोनगोन। अनजायग्राफोर, दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे मिथिनो गोनां बाथ्राखौ आं लाबोदों। जाय मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि हादराव गोबांथार इसोरनि बोरजों, इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुबुंफोरबो थानो हागौ आरो खायसे खायसे बेबायदिनो सैथाननि जिउफोरजों एबा गाज्रि जिउफोरजों दैदेनजानाय बे हादराव सुबुंफोरबो थानो हागौ। जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजानाय, बिसोरो जानो हागौ गोबांथार इसोरनि हाबाफारि मावनायाव, बेबायदिनो हिलिं प्रग्रामफ्राव, जानो हागौ रिटेकनि प्रग्रामफ्राव सोरनिबा फोथायनायजों आरो सोरबा इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुबुंफोरनि बिनायजों गोबां जों जब्रा हामनाय आरो गोबां सोमोनांथाव इसोरनि महिमाफोरखौ जों नुनो मोनो। अब्ला अनजागाफोर, दिनै जोङो नाथाय बाइबेलाव फोरमायदों, जिउ साफ्रोमखौबो जों फोथायनांगौ बे नङा। बेनिखायनो बबे नंगौ जिउ आरो बबे नंखाय जिउ? गोबांथार बे संसाराव खायसे खायसे बेबायदिनो नंखायनि जिउफोरजों दैदेनजानानै बिसोर इसोरखौ गिया। बिसोर संसारनि रांखावरि एबा मोदोमनि दैदेनजानायजों बिथांमोना खायसे खायसे गावखौ बुंनानै लानो गोसो जायोदि, बे बुंनानै लानो गोसो जानाय बेनोदि आं सोखादों, आं बेबायदि सोमोनांथाव मावदों, आंनि मावनायजों बेबायदि गोबांथार इसोर रायजोआव अरदों, आं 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 होननानै गोबां सुबुंफ्रा बेबायदिनो गावखौ इसोरनिफ्राय गेदेर खालामनाय। जों जेरै गोथार बोसोनाव मिथिनो मोनो, लुसिफारा जेरै बे इसोरनिफ्राय गावखौ गेदेर खालामनायाव, गावखौनो आं आं एबा गावखौनो इसोरनिफ्राय गावखौ गेदेर खालामनो लुबैनायाव दिनै बेयो सोरगोनि समायना रायजोनिफ्राय बे हादराव आरो नोरोगाव बियो जोख्लाय हरजादों। बेनिखायनो अनजाग्रा, जोंनि धोरोमनि खामानि मावग्रा, इसोरनि खामानि मावग्रा गासै फोथायारिनिसिम आंनि गुरै खावलायनाय, माब्लाबाबो जों गावखौ गेदेर खालामनो नाङा। जायहा गावखौ गोजौ खालामग्रा बे बाहायजागोन। बेनिखायनो गावखौ उन्दै खालामनानैसो जों इसोरनि रायजोखौ जों फुवारनो नांगौ आरो इसोरनि हाबाखौ जों मावनो नांगौ, अनजाग्राफोर। बेनिखायनो गोबां सुबुंफ्रा बुंनो हागौ, सोरनावबा गोबां बिग्राफोरनाव बे गोबांथार इसोरनि जिउजों सोखादों होननानै जानो हागौ। नों आरो आं फोथायनानै गावनि बेरामफ्रा हामजाथों आरो मोजां जाथों, न'खरनि सान्थिफ्रा आरो बेबायदिनो गोबांथार न'खरनि जेंनाफ्रा इसोरनि अननायजों, बिथांनि बिनायजों मोजांथार आंनि न'खराव सान्थिया फैदों, बे मिजिंखौ लानानै गोबां फोथायनानै जानांगौ। अनजाग्राफोर, सोरबा सोरबा बिजाग्राफोरनाव बेखौनो फोथायनानै थाङो, मानो बिथाङा गावखौ फोसावना लायो, आं सोखादों, आंनि दारैसो बे सोमोनांथाव जादों। अब्ला बिनि बुंनाय बाथ्रानिफ्राय जों सिनायनो नांगोन। अनजाग्राफोर, जाय संसारनिफोर, जाय अजाफोर, जाय सैथाननि जिउजों दैदेनजानायफोर, बिसोरनि खुगानिफ्राय जे बे बोसोना बे रावा ओंखारो, नाथाय थार इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुबुंफोरनि खुगानिफ्राय बे बाथ्राया मालाबाबो ओंखारा आरो ओंखारनो समायथाव नङा। दा अनजाग्राफोर, दिनै आं नाथाय गावखौ बुंनानै लायाखै आं सोखादों। आं जेब्लायबो बुङो, आं सोखाग्रा नङा। I am not healer, I am like you. आंबो नोंसोरबायदि मानसिसो, आं जेबो समायथाव नङा इसोरनि सिगाङाव। जानो हागौ बे जथि प्राइम मिनिस्ट्रियाव गोबां सुबुंफ्रा फैयो, बेमारिनि थाखाय बिजानो फैयो आरो गाव गावनि फोथायनायजों बेबायदिनो इसोरा बिसोरखौ गावनि गेदेर महिमाखौ बिथांनो होयो। गुबुन गुबुन जायगाफ्राव ऋतिक आंखौ खावलायहरनायाव आं बे ऋतिकनि गेजेरजों हिलिं सार्भिसाव बिथांनि थाखाय खावलायनायाव आङो बेमारिफोरनि थाखाय बिना होयो। नाथाय बे बेमारिनिफ्राय सोखाग्रा आं नङा, दैमाल' नङा, इसोरा जानो हागौ दैमानि गेजेरजों थानानै जायफ्रा फोथायदों बिथांनि फोथायनायखौ इसोरा अननानै बेखौ सोखादों। नाथाय दैमालुआ माब्लाबाबो सोरखौबा सोखायाखै आरो माब्लाबाबो आं बुङाखै आं सोखादों। आन्दागाबा बेनिखायनो नंखाय जिउ आरो नंगौ जों बेखौ मोजाङै जों सिनायनो नाजा। अब्ला जों फै अनजागाफोर फंनैसो बाइबेलनि बोसोनखौ नायलांनि आरो बेनिफ्राय माखासे सोखाजानाय सुबुंफोरनि सावगारिफोरखौ जों नुलांगोन। जों गोथार बाइबेलाव जहननि गाहाम बाथ्रा जोङो 20 बालाबनि 37खौ जों फरायनो। जहना मानि थाखाय लिरबाय? बे बिजाबाव लिरनाय गोबां सोमोनांनाय हांखोफोरखौबो जिसुआ सेलाफोरनि सिगाङाव मावदोंमोन, नाथाय बेफोरो लिरजाबाय जिसुआ ख्रिस्ट' इसोरनि फिसा हौवा होननानै नोंसोरो बिसास खालामनाय बायदि आरो नोंसोरो बेखौ बिसास खालामनानै गोथांखौ मोननाय बायदि। अब्ला अनजाग्राफोर, दिनै बे फोरबोनि बोसोना जोंखौ मा फोरमायो? जिसुआ गोबां सोमोनांनाय खामानिफोर बे हादराव मावदोंमोन, जायखौ बे बिजाबाव लिरजोबाखै। जानो हागौ जेरै लाजारसआ 4 हाखरनिफ्राय थांखांफिननाय, जायनि फिसाजोआ जेरै गोथां जिउ मोनफिननाय, बालन्दिनि फिसाज्लाया जेरै बेबो थांखांफिननाय, बिनि अनगायैबो जिसुनि सोमोनांनाय गोबां खामानि मावनायफ्रा, गोथैफ्रा थांखांफिननायफोरखौ जोङो बे बिजाबाव नुजोबाखैब्लाबो, नाथाय बेहाय फोरमायदों बिनि मावनाय गोबां हांखोफोर दंबायोमोन, सोमोनांथावफोर बिनि मावनायफोर दंबायोमोन, जे बिजाबाव जों मोनजोबाखै अनदागाफोर। नाथाय मानि थाखाय बेखौ लिरखो? बेखौ नुनानै, बिनि सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ नुनानै गोबां इसोर होननानै बेखौ फोथायनाय बायदि आरो बेनि थाखायसो बेखौ लिरनाय जादों। नङाबा बिनि लेंग्रा आरो बिनि खाना, बिनि बबा, गोबां सोमोनांथाव बे लेंग्राफोरखौ थाबायनाय, बबाफोरखौ रायलायहोनाय, गोथैफोरखौ फोथांफिननाय, बिनि मावनायफ्रा आरो गोबां दंबायोमोन अनदागाफोर। बेबायदिनो दिनै जों गोबां सुबुंफोरखौ जिसुनि बे सोमोनांथाव खामानि मावनायखौ नुब्लासो मानसिफ्रा फोथायो। बेखौ फोथायनो थाखायसो दिनै बे बिजाबाव लिरदों आरो बिनि गोबां मावनाय हांखोफोर दंबायोमोन। दिनै अनदागाफोर, दिनै आंबो गोबां दाब दाब जायगाफ्राव रिट्रिट लाबोबाय। 1996निफ्राय आङो बे रिट्रिटनि खामानिखौ मावबोदोंमोन इसोरनि अननायजों दैदेनजानायजों, नाथाय आंनि गोसो बायदिजों आं मावाखैमोन। दा अनदागाफोर, दा बिनि गेजेराव गोबां सोमोनांथाव खामानिफोर मावनाय, इसोरनि मावनायफोरखौ आङो रिट्रिटनि गेजेरजों मोनबोदोंमोन, नाथाय दिनै बेखौ बाहाय फोरमायजोबनो हाया। अब्ला बेनि माखासेफोरखौ फोथायनो थाखाय दिनै आङो नोंथांमोननि बे सावगारिफोरखौ लाबोदों, जायफोरखौ नोंथांमोना इसोरा जोंनि गेजेरजों, नोंथांमोननि गेजेरजों, फोथायनायनि गेजेरजों गावनि सोमोनांथावखौ होबाय, दिन्थिबाय। बेखौ मिथिनो थाखायसो आं बै माखासे सावगारिफोरखौ लाबोदों। नाथाय गोजौ खालामनानै एबा गावखौ हाइलाइट खालामनो लुबैनानै आं दिनै बे माखासे सावगारिफोरखौ आरो माखासे इसोरनि महिमाफोरखौ आं नोंथांमोननो लाबोआखै। बे लाबोनायनि गुबै खार'ना जादों नोंगौबो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट' थार इसोर, बेखौ मोनदांहोनो एबा जिउआव फोथायनो थाखायसो आं दिनै बे फोरबोनि सोमोनांथाव खामानिफोरखौ, सोर जब्रा हामदों, सोर बेबायदि थाबायदों, सोर बेबायदि सोमोनांथाव फोरबोनि गेजेरजों मावदों, बेफोरखौ मिथिहोनो थाखायसो आं दिनै बे सावगारिखौ लाबोदों। नाथाय आं गावखौ गोजौ खालामनायजों, गावखौ मुंदांखा खालामनायजों एबा गावखौ हाइलाइट खालामनो लुबैनायजों आं बेखौ लाबोथाराखै। नोंथांमोना गोरोन्थि बुजिदोंब्ला आंखौ अननानै निमाहा हो। माब्लाबा माब्लाबा जों गोबांथार खोनानो मोनो आरो बुंनायखौबो जोङो जोंनिसिम सफैयो अनदागाफोर। जेरै बे खोनानो मोननाय बाथ्राफ्रा बेनोदि एबा नुनो मोननाय बाथ्राफ्रा बेनोदि, सोरबा सोरबा इसोरनि हाबा मावग्राफोरनि खाथियाव फोथायनानै थांनायाव बिथांमोना बुंनो नागिरो, नोंथाङा मानसिनि आखाइ नांदों, दायना दायनि गाज्रि बारहावा नांदों होननानै। बेबायदिनो धोरोमनि खामानि मावग्रा सुबुंफोरबो दङ आरो बिथांमोना अब्ला बै सुबुंफोरखौ आन्दायहोयो। आरो गोबां बे संसाराव मानसिफ्रा गाज्रि जिउजों दैदेनजानायखाय साननायफ्रा माबा मोनसे बेराम जाब्लानो, जानांगौ मेलेरिया, जानांगौ टाइफयड, जानांगौ बे टाइफयडजों गोबां मानसिया गरम जानानै खारखावलाबायग्रा जानायाव, अब्ला बेखौनो बियो मानसिनि आखाइ नांदों एबा सोरबा गाज्रि बारहावा, सोरबा बिदिनो दायनाया। दायनिया नोंखौ बेबायदि गाज्रि खालामहरबाय। बेबायदिनो सोरखौबा सोरखौबा गोबांथार बेबायदि आन्दायहोनो नागिरो, नाथाय आन्दायग्राफोर जों बाहाय सिनायना लानो नांगौ। जेरै गोथार बाइबेलाव जोङो 1 जहाननि 4 अध्यायनिफ्राय जों फरायनि, 1निफ्राय जों फरायनि, 4 अध्याय 1 बालाबनिफ्राय। अनजायग्राफोर, नोंसोरो जिउ साफ्रोमखौबो दाफोथाय, नाथाय बिसोरो इसोरनिफ्राय नंगौ ना नङा होननानै आनजाद ला। मानोना गोबां नंखाय नाबिफ्रा संसाराव ओंखारबोबाय। बिजों नोंसोरो इसोरनि जिउखौ मिथिनो हागौ। जिसु ख्रिस्ट'आ इसोरनिफ्राय मानसि जानानै नुजाफैबाय। आन्दायग्राफोर, बेनिखायनो दिनै गोथार बोसोनै जों फोरमायदों, जिउ साफ्रोमखौबो जों फोथायनांगौ बे नङा, आन्दायग्राफोर। आरोबाव दिनै जोङो बे जिउ साफ्रोमनि सोरबा नंगौ एबा सोरबा नंखायखौबो बुंनानै बेबायदि गोबां सुबुंफोरखौ आन्दायहोनायाव जों बिसोरजों आन्दायफानांगौ नङा। मानोना गोथार बाइबेला बुंबाय दं, खानाया खानानो लामा दिन्थिनो हाया। सोरबा खाना सुबुङा सोरखौबा लामा दिन्थिनो हाया, बे हाखराव गोग्लैगोन। जाय मानसिया गावनि मोदोमनि लुबैनायजों, थाखा फैसा लुबैनायजों सोरखौबा आन्दायहोनानै, बै समाव जेरै अजाफ्रा, बै समाव गुबुन गुबुनफ्रा मानसिखौ बेबायदिनो गावनि रां खामायनो लुबैनानै मा खालामो? नैबे थाफिसखौ ला, नैबे दाथुखौ ला नोंनि, अब्ला बे गासैबो न'खरनि सान्थिया फैगोन, नोंनि बेरामा हामगोन होननानै गोबांथार गावनि मोदोमनि लुबैनायनि, थाखा फैसा लबजों सोरखौबा आन्दायहोनांगौ। बेबायदिनो जोंनि गेजेरावबो इसोरनि खामानि मावग्राफ्रा, इसोरनि धोरोमनि खामानि मावग्राफ्रा सोरबा सुबुंखौ आन्दायहोनो हागौ। बेखौ खानाजों रुजुदों, आन्दायग्राफोर। बेनिखायनो जायफ्रा बेबायदि नंखाय जिउजों दैदेनजादोंब्ला फै अनजाग्राफोर, आं गुरैयै खावलायहरो, इसोरखौ गियो, इसोरखौ फोथाय। जोबनाय सानाव जाहाथे नोरोगाव बै गिथाव बाथाव अरगेङाव गारजानायखौ नोंसोरो हास्थायनो नाङा। बेनिखायनो सोरखौबा आन्दायहोनायजों सोरखौबा जोङो दुखुथिया, सोरखौबा बेमारिफोरखौ गोबांथार आरोबाव आन्दायहोनाया बे बिग्राफोरनिनो, बै सुबुंफोरनिनो गोरोन्थि जागोन। बै समाव जिसुखौ गोबां सुबुंफ्रा, जायफ्रा बिनि सायाव बिसारुफोर, गोथार लिरनो गोरोंफोर, दौरिफोर, बिसोरो जिसुनि सायाव गोबां बेरेखा जादोंमोन आरो बिनि सोमोनांथाव खामानिफोरखौ नुनानै बिसोर गोबांथार बिनि सायाव दाय हमनो थाखाय नागिरदोंमोन। बे समाव गोबां दाफाफोरनि गेजेराव आरो जिसुआ बेयो गावखौ फोथायफोरनि थाखाय बे बुंदोंमोन। मानोना बिनि सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ, खायसे खायसे नंगौ सैथो आरो मावनायफोरखौ बिसोर गाज्रि बिजिरदोंमोन। बियो मोदायनि बेलसेबुलनि गोरा आखाइफोरजों बे भुतफोरखौ होखारो आरो बे सोमोनांथावखौ मावो होननानै बिनि सायाव इनायै, गाज्रियै, बेरेखायै बिनि सायाव दाय हमनो नागिरदोंमोन। जायनि थाखाय फोरबु जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि थार फिननायखौ बे होफिनदोंमोन। जों माब्रै सिनायनो सोरबा सुबुङा धोरोमनि खामानि मावनायाव बे नंखाय जिउजों मावदों ना नंगौ जिउजों मावदों? अब्ला जों फै अनजाग्राफोर, जों गोथार गाहाम बाथ्रा जहननि जोङो 10 बालाबनि 37निफ्राय लानानै जोङो 38 सेरिसिम जों फरायनो। आङो आंनि आफानि हाबाफोरखौ मावाब्ला नोंसोर आंखौ दाफोथाय। आन्थाय आङो मावोब्ला आंखौ फोथायाब्लाबो हाबाफोरनि थाखाय फोथाय, आफाया आंनियाव, आंबो आफानियाव होननानै नोंसोर मिथिनो हानाय बादि। नाय अनजाग्राफोर, जेरै गोथार बोसोनै जोंनो मा फोरमायबोदों? फोरबु जिसु ख्रिस्ट'आ जेरै बे गावनि मावनायफोरनि सोमोन्दै बियो लानानै बुंदों, नोंसोरो आंनि मावनायफोरखौ नायनानैसो नोंसोर आङो इसोरनिफ्राय फैनाय ना नंखायनिफ्राय फैनाय बेखौ नोंसोर नाय। बेनिखायनो अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आनो गावनो सैथो आरो नंगौखौ स्वयं गावनो बुंबायब्ला, आंनि मावनाया आफानिब्ला, आंनि मावनायफोरखौ लानानै, आंनि आखलफोरखौ लानानै, आंनि बे गासैबो मावनायफ्रा नंखाय ना नंगौ बेखौ मिथिनो थाखाय बियो गोबां समफोरखौ फिन होदोंमोन। आरो बे गावनि फिन होनाया बेनोमोन, जाय फोरबु जिसु ख्रिस्ट'आ आङो जुदि आफानि बादि मावाब्ला एबा आफानि मावनायखौ आंबो जुदि मावाब्ला नोंसोर आंखौ दाफोथाय। नायदो अनजाग्राफोर, इसोर आफा इसोरा माबादि मावो? बे नंखायखौ मावो ना बे थाखा फैसानि थाखायल' ना बियो सोरबा दायना अजाखौ फोथाय होननानै बे बुंदोंमोन? दा बे आफाया जेब्लाबो सैथो, आफाया जेब्लाबो गोथार, आफा इसोरा जेब्लाबो नंगौ। बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ आफा इसोरनिफ्राय, बे आफा इसोरा जेरै जाय आफाखौ फोथायो बे आंखौबो फोथायो। बेनिखायनो अनजाग्राफोर, नाथाय जोंनि गोबां माखासे सुबुंफोरनि मावनायफ्रा आफा इसोरनि बायदि जायालासेनो। सैथानि बायदि खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोन्दों, नाथाय बेफोरखौसो जोङो आनजाद नायनो थिनदों। आरो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मावनाया दिनै आफानिफ्राय, बेनिखायनो नोंसोर आंनि मावनाया आफानि बादिब्ला बेखौ लानानैसो नोंसोर फोथाय। जोंबो बेनिखायनो अनजाग्राफोर, बेनिखायनो गोबां सुबुंफ्रा बे हादोराव धोरोमनि खामानि मावग्राफ्रा थारैनो इसोरनि बादि मावदों ना बे गावनि मोदोमनि थाखायल' मावदों, जों बेखौ गाव गावनि मेलेम आरो गियानजों जों नायनि आरो जों मिथिनि आरो नंगौआ बबे बेखौ जों मोनदांनो हागोन। बेनिखायनो अनजाग्राफोर फै, अब्ला जे आङो माखासे होनाय बे सावगारिफोरनि गेजेरजों जोङो बै समाव मावबोनाय, बै समनि बिसोरनि सोखाजानायफ्रा बबे समाव थाबायदोंमोन, बबे समाव बिसोरो इसोरनि गेदेर अननायखौ मोनदोंमोन, थारैनो आफा इसोरा बेखौ मावदोंमोन। आंहा बोलो गैया बे मावनायफोरखौ लानानै। फोरबुनि मावनाया बेयो थारैनो बेसेबां गोजोननाय, बेसेबां अनसुला बे फोरबुनि मावनायफ्रा, जाय लेंग्राफोरखौ थाबायहोबाय, जाय बे सिखांनो हायैखौ बियो सिखांहोबाय। बेनि गेजेरजों जों फैदो, जों बे सावगारिखौ फारि फारि नुलांसिगोन। नैबे सावगारियाव जों नुनो मोनदों, जाय बिथांनि मुङा मन'रन्जन स्वर्गियारि, बिथाङा मुसलपुरनि, बिथाङा सासे बाथौ धोरोमनि। सानसे समाव बिथाङा फोथायनानै अदालगुरि सुदेमफुरि एबा आंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों फोथायनायजों बिथांखौ लाबोनाय जादोंमोन। बिथाङा 5 बोसोर सिं बायनायजों बे थाबायनो हायाखैमोन। आरो बे मन'रन्जन स्वर्गियारिया गोबांथार अजाफोरनाव बेखौ लांनाय जादोंमोन आरो गोबां डक्टरफोरनाव बिथांखौ फाहामनो थाखाय लांनाय जादोंमोन। गोबांथार इसोरनि अननायखौ मोननो थाखाय बिथाङा जेरावबो बियो फुजा होदोंमोन। नाथाय इसोरा सानसे समाव बेखौ नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिसिम लाबोदोंमोन। नाथाय आं बिथांखौ सिनाया, सोरनिबा दारै बिथांखौ लाबोबाय आरो बिथांखौ गारिजों लाबोनाय जादोंमोन। आरो बे मन'रन्जन स्वर्गियारिखौ गारिनिफ्राय बोख्लायनानै गोबां सुबुंफोरनि गेजेराव बेखौ फुथुनाय जादोंमोन। आरो बेखौ जेब्ला बिनाय जायो गोबां सुबुंनि गेजेरजों, आरो जेब्ला ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव जेब्ला बेखौ बिनाय जादोंमोन, इसोरनि गेदेर अननायाव दिनै बे मन'रन्जन स्वर्गियारिया अब्ला बियो गसंनो हाबाय। 5 बोसोर बियो थाबायनो हायै सुबुङा इसोरनि गेदेर अननायखौ बे मुगायावनो बियो मोननो हाबाय। आरो दिनै बियो गोबां सुबुंनि गेजेराव इसोरखौ हामबाय होनो आखाइ दिखांनानै गसंनानै बे बाख्नायबाय। आरो नैबे सावगारि बिथां मन'रन्जन स्वर्गियारि बिथांनिनो, बिथाङा सानसे समाव आरोबाव इसोरखौ हामबाय होनो थाखाय अब्ला बिथाङा बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव फैबावदोंमोन आरो बेखौ गारियाव नुनाय लोगो लोगो सिनायनो हादोंमोन आरो बिथाङा मोजां देहाखौ लानानै गारिनिफ्राय ओंखारहां जादोंमोन। अब्ला बे मन'रन्जन स्वर्गियारिनि जोङो सुंद' बे सावगारिखौ जों आरो बिथांनि सोमोन्दै जों मिथिनो मोनबाय। बेयो गुरुबासा पारिसनि सिङाव थानाय बेहेरबारि मोनसे मण्डलियाव बे सानब्रैनि हाबाफारि लानानै बे प्रग्रामाव हिलिं खालामनाय जादोंमोन। आरो बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आरो बे जायगायाव गोबांथार धोरोमनि सुबुंफ्रा जमा जादोंमोन, बाप्टिस्ट, लुथारेन, काथलिक आरो जाय ब्रह्म आरो बाथौ धोरोमनि सुबुंफ्राबो बिसोरो फोथायनानै बे जायगायाव इसोरनि गेदेर अनखांनायखौ मोननानै बेमारिफोर सोखाजानाय मिजिंखौ लानानै फैदोंमोन। आरो बिथांमोना गाव गावनि फोथायनायजों बे समाव हिलिं खालामनायाव गोबां बेमारिफ्रा सोखाजानायखौ मोनदोंमोन। अनजाग्राफोर, जों बे सावगारि जों नुनो मोनदों माखासे हान्जाफोरजों लोगोसे लानानै आरो गोबां बिदा फंबायफ्रा फोथायनायजों बिजादों। आरो बे समाव अनजाग्राफोर, जों नुनो मोनदों हिलिंनि गेजेरजों बिनायाव सोरबाबा बेबायदिनो हायाव दलर गोग्लैदों। नाथाय जोङो बे हिलिं खालामनाय समाव सोरबा सोरबा हायाव गोग्लैनायखौ जों नुनो मोनो आरो बेनि थाखाय जों गोबां मानसिफ्रा गावजों गाव सौथुलायो एबा गोनो गोथो जायो। नाथाय अनजाग्राफोर, जेब्ला आं बिनि सोमोन्दै आगोलाव मिथिहोखाबाय। जेब्ला हिलिं खालामनाय समाव सोरबा सुबुङा बियो बाब्राबोब्ला, जेरै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सासे बबा जिउ गोनांखौ बियो बेखौ जेब्ला आर'ज खालामदोंमोन, अब्ला बेनिफ्राय गाज्रि जिउआ, जाय बबा जिउआ बेनिफ्राय ओंखारलांनाय समाव बियो हायाव गोग्लैदोंमोन आरो गोग्लैनाय लोगो लोगो बियो बेनिफ्राय गाज्रि जिउआव ओंखारलांनो थाखाय बेनिफ्राय ओंखारलांनायनि सिगां गोबांथार बेखौ नासयदोंमोन आरो बे बाब्राबदोंमोन। बेनिखायनो बे बाब्राबनायनि सोमोन्दै जों आगोलाव मिथिबाय। गोबांथार हिलिं सार्भिसाव गुबुन गुबुननि जोङो नुनो मोनो बाब्राबनाय। बे बाब्राबनाय ओंथिया जादों बिथांमोननि जिउआव गाज्रि जिउआव ओंखारलांनायाव एबा बिथांमोननो जायफ्रा गोथार जिउजों बाप्तिस्मा मोनै सुबुंफोरनि बिसिनि मोदोमाव गाज्रि जिउआव हाबनानै बे बाब्राबनायखौ जों नुनो मोनो। नाथाय जों बाहाय रावनिबो बाब्राबनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय बिसोरो बिथांमोना हिलिंनि गेजेरजों जों मानसि जानायलाय, इसोरनि जिउआ जेब्ला फैयो, जों बोलो गैयै सुबुंफोर जानायलाय बिसोर दलर गोग्लैदों। नाथाय बिथांमोना जेब्ला गाज्रि जिउआव दंमोनब्ला बिथांनिफ्रायबो बाब्राबनाया जों नुनो मोनगौमोन। बेनिखायनो अनजागाफोर, बे हिलिं सार्भिसनि गेजेरजों नाथाय बाहाय सोरबा हानजाया, सोरबा बिग्राया, सोरबा दैमालुआ बेखौ रावखौबो सोखायाखै। बेखौ सोखाग्राया सोर? जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ सोखाबाय। बेनिखायनो जोङो मिथिनो मोनो, फोरबोआ जेरै बुंदों, "आङो जेरै आफानि हाबाखौ मावाब्ला नोंसोर आंखौ दा फोथाय, नाथाय आंनि मावनाया आफानि बायदि जादोंब्ला बेखौ सालायनानै फोथाय।" जेरै जहाननि 10 37निफ्राय 38 सेराव जों फरायना मोनबाय। बेनिखायनो अनजागाफोर, बे हाबाखौ मावनाया आफायासो मावदों, नाथाय सोरबा आं मावाखै। बेनिखायनो जोङो बे सावगारिखौ जों नुगासिनो दं। बेनिखायनो जोंखौ फोथायनो थिनदों। जाबाय। आरोबाव जोङो इसोरनि गोबां सोमोनांथाव मावनायफोरखौ जों नुगासिनो दं। मानोना जहननि 20 30फोराव जेरै बुंदों, अनजागाफोर, जिसुआ जेरै गोबां सोमोनांथाव खामानिखौ मावदोंमोन, नाथाय बे बिजाबाव लिरजोबाखै। जायखौ नुनानै इसोर होननानै बेखौ फोथायनाय बादि बे हिसाबैसो दिनै बे फोरबोनि माखासे हांखोफोरखौ बे बिजाबाव लिरनाय जादों। दिनै आरोबाव अनजागाफोर, दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनो लुबैबावदों। डन बस्क' जाय रामफलबिलाव, दतमा पारिसनि सिङाव थानाय रामफलबिल डन बस्क' सानसे समाव बेबायदि प्रग्राम जानायाव जाय सासे सुबुङा जेरै गोबां दुखुआव गोलैनाय दंमोन आरो बियो थाबायनो हायाखैमोन आरो बेखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों स्टेजनि एबा जौस्राङाव लानानै दिखांनानै सियाराव बेखौ जिरायहोनाय जादोंमोन। आरो इसोरा अनख'खाय हिलिंनि गेजेरजों, बिनायनि गेजेरजों जाय गोबां सुबुंनि गेजेराव थाबायनानै इसोरनि गेदेर अननायखौ बियो मोनबाय आरो इसोरखौ जों बिनि थाखाय हामबाय होनो नांगौ। नायदो अनजागाफोर, जाय सुबुङा बे थाबायनो हायामोन आरो बेखौ लाबोदोंमोन न'खरनि सुबुङा, आरो दिनै इसोरनि गेदेर अननाया बेनाव थानायखाय बियो गावनि देहाखौ डक्टरजों आरो मुलिजों आरो गोबांथार रोखोमजों बेयो फाहामजानो हास्थायदोंमोन, नाथाय फोरबोआ दिनै बेखौ गोख्रों खालामबाय। बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ। इसोरा हामबाय होजाथों। गोजोन्थों।